बेरेफुंजानि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय। आं दिनैहाय नोंथांमोननो आंनि मोनसे प्रब्लेम जानायाव हेल्प होनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोननि हेल्प नांगौ आंनो। दा नोंथांमोना आंनो हेल्प होबानो आं बे खामानियाव साक्सेस जायो। आं मोनसे प्रब्लेमाव गोलैनानै दं। दा नोंथांमोना आंखौ हेल्प होगोन होननानै आं आसा खालामबाय। प्रब्लेमा जाहैबाय बारा गिदिर प्रब्लेम नङा, सथ' मथन प्रब्लेमसो। बे प्रब्लेमाव नोंथांमोना आंखौ एसे हेल्प खालामना होदो। प्रब्लेमा जाहैबाय आंबोथ' हाबा जाखानाय बिसि फिसा गोनां। ओमफ्राय सासे हिन्जाव, बेबो हाबा जाखानाय फिसा दंखायो। सानैजों गोसो थोलायदों, मोजां मोनलायो दा नोंथांमोना मा होनो? नोंथांमोननि हेल्प नांगौ। बे हिन्जावाथ' दा आंजों फैखानाय बादियानो जाहैबाय। दा नोंथांमोना जुदि आंखौ हेल्प खालामबा, नोंथांमोना आंखौ सापर्ट होयोब्ला आं बे हिन्जावखौ लानानै खारनोसै आरोखि। दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव गुरैयै खावलायो। नोंथांमोना कमेन्टआव लिरहरदो मा धरन नोंसोर हेल्प खालामगोन। हेल्प होयोबा हेल्प होयो होनहरदो। आं नोंसोरनि हेल्पखौ मोनोब्ला आं बे हिन्जावखौ लानानै खारनोसै। नेनानै थागोन आं दे नोंसिनि बे कमेन्टनि एन्सारखौ। आंबो हाबा जाखानाय बिसि फिसा गोनांखा। बे हिन्जावाबो हाबा जाखानाय फिसा दंखायो। दा जों सानैजों खारलायनोसै आरोखि नोंसिनि हेल्प मोनोबा। फेसबुक लोगोफोर, फेसबुक फल'वारफोरा, नायग्राफ्रा एसे हेल्प हरदो। नोंसिनि सापर्ट मोनोबानो आं लानानै खारनोसै। बिदि जायालै, एप्रिल फुलसो। आं ओरैनो इयारखिसो खालामदों नोंथांमोनखौ। दिनै एप्रिल फुल नालाय एप्रिल फुलसो खालामदों। नङा बियो, आं ओरैनोसो जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों बे भिडिअखौ। दिनै एप्रिल फुल नालाय, ओमफ्राय मा खालामगोन मा खालामा साननानै खालामनाय जाबाय। ओमफ्राय गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो। आं ओरैनोसो खालामनाय जादों बे भिडिअखौ। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो। ओमफ्राय सोरबाफोर फल' खालामाखैबा अननानै फल' खालामनानै होदो। बेनो आंनि रिकुवेस्ट। ओमफ्राय बे जाथाव नङा आरोखि, बिदिखौ खालामनो नाङा। बिसि फिसा, ओमफ्राय हिन्जावाबो हाबा जाखानाय, हौवाबो हाबा जाखानाय, बिसि फिसा गोनांफोरनि खामानि नङा बियो। बेखौ मालाबाबो गोसोआव साननो नाङा, गोसोआव लाबोनो नाङा। एप्रिल फुलनि इन्जय खालामबानो जाबाय। हेभ ए गुड दे। बाय बाय।